मुसाहारि बिथांनो बयबो बाख्नायखौनानै होनो गुरै खावलायदों। मानोना बिपुल मुसाहारि बिथांनिसिम मोनसे खावलायनाय नोंथांनि एकाउन्ट डिटेल्सखौ जोंनि बिसानि जीएस अर्थात प्रेसिडेन्टनि आखायाव साबमिट खालाम। प्लिज प्रभाइड योर एसि डिटेल्स टु द जीएस। आइ बिमा मेथाइ सुंद' सावथुना बिसा खुंजानाय एवार्ड हाबाफारियाव सेथि बान्थाखौ आवग्रिनो हाबाय। बिपुल मुसाहारिजों दिहुनजानाय बड'लेण्ड सोमावसारनायजों गोथौ सोमोन्दो थानाय जारिमिनारि आइ बिमा मेथाइ सुंद' सावथुना बिसा खुंजानाय एवार्ड हाबाफारियाव सेथि बान्था आवग्रिनो हाबाय। बिपुल मुसाहारिया बान्थाखौ मोननायनि उनाव गोबांथार गोजोननायखौ फोरमायथियो आरो थामथि दिहुनबावनो रायजोफोरनिसिम खोथा होयो। आच्छा दिनैनि जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथाङा मानि थाखाय आरो मा एवार्ड मोननो हादों? आङो गिबियावनो आङो जोंनि सेन्ट्रेल बिसाखौ आं जोबोद गोसो गोरबोयै साबायखर होग्रोबाय आरो बेजों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बिसानि जुरि जाज बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। दिनैनि जेनाखि 2024 सिने आर्टिस्ट एस'सिएशननि मोनसे फिल्मनि एवार्ड मोनसे प्रग्राम लादोंमोन बाथि 5th आरोखि दा बेवहाय आङो शर्ट फिल्माव बेस्ट फिल्म हिसाबै आं मोननो हादों आरो दा बेवहाय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो ओरैबायदि फिल खालामदों माने एसे देरगानाय मोन्दों। मानो होनना बुङोब्ला बेबादि हाबाफारि बा बादायलायनायाव गोबां बादायारिफोर थायो, बेनि गेजेराव सोरबा सासे सानैयाल' मोनो। दा आं दिनै ओरैबायदि फिल खालामदों आरो देरगानाय मोन्दों बै सासे सानैया दिनै आंबो सासे बेखौ आं फिल खालामदों आरो। मा मुंमोन बे जिथु सावथुन? बियो आइ बर' बिमा। गुबैयै बे सावथुनाव सोर फाव खालामनाय जादोंमोन? गुबैयै बे सावथुनाव ओरैनो सिंगार हिसाबै आं दंमोन, ओमफ्राय जोंना फिमेल एक्टराव माने डक्टर अनजलि दैमारि आरो लोगोसे बेजोंनो फाव माने खालामफादोंमोन सानसुमै मुसाहारि। ओमफ्राय बिदिनो माने बे पुलिस रलफ्राव माने माबा लादोंमोन मा होनोमोन बेखौ तारासन बसुमतारी। माने आं एसे गोबावसिन बावबाय। दिनै नोंथाङा बे बान्था मोननो हानाय शर्ट सावथुना मानि सायाव बेस खालामो? बियो माने बड'लेण्ड डायरिनिनो पार्ट 2 मोन आरो बियो माने आइ बर' बिमा। गोदोहाय बर'फ्रा माने आन्दलन सोलिबोनाय समाव जागायजेननायनिफ्रायनो जोङो आसाम गभर्नमेन्ट बा पुलिसफोरजों बेसेबां नाख्रेब जाबोदोंमोन, रेप खालामजाबोदोंमोन नङा होमबा, ओमफ्राय गावथार जाबोदोंमोन, बेबायदि काहानिखौ आं देखायनानै दिनैसिम माने बे माने बर'नि जाथायखौ बावहाय आं शर्ट फिल्मजोंबाबो माखासे ओंथि गोनां आं दिन्थिनो हादों। बे फिल्मखौ आं दिनै लाबोदों आरो। जों नुनो मोनो नोंथांखौ माने गोलाव समनिफ्राय माने सावथुन मुलुगजों सोमोन्दो थाबोदों। नोंथांनि फिलिंआ माबायदि दा दिनैसिम बै जागायजेननाय बे दिनैसिम गेजेराव मा फोरमायगोन? आंथ' आंनि फिलिंसा बुंनो थांब्ला आङो माने आंनि थै रोदायाव माने कालसारा हाबनानै दं आरो जेनेबा आं बिदि फिल खालामो। ओमफ्राय दासिमबो आङो मेंनाय फैयाखै। आं गावनि जेनेबा खहा जानानै बा खस्थ' खालामनानैबाबो आंनि खामानि दामानिखौ गारनानै आङो टाइम लायै बिदिनो सम मोनोब्ला आङो बे सावथुनखौ आङो दैदेनलांबाय थायो आरो बानायबाय थायो आरो। फैबाय थानाय गोदान जोलैखौ मा खावलायनो सानगोन सावथुननि बेलायाव? आं फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ आं खावलायनो नागिरदों, जों दा जेसेखिनि मावनानै जेसेखिनिसिम जों आवगायनो हादों बेनिफ्राय आरो साबसिन आवगायबावथों आरो गोजौ प्लेटफर्माव थांनो हाथों। आरो नैबे जोंनि बिसानि थ्रुयैनो जोंनि दिनैनि जेनाखि प्रग्राम बेयो जोंखौ थुलुंगा होनाय, जोंनि थैखौ गरम खालामनाय आरो जोंनि मेलेमखौ गोबौ खालामनाय। बे हिसाबै इयुन जोलैफ्रा जाहाथे आरो गोजौआव थांनानै जोंनि बलिउड टलिउड जेनेबा हलिउड बेफोरबायदि प्लेटफर्मखौ जाहाथे लाहैनो हायो आं बेखौ मिजिंथिबाय आरो। बिनि पार्ट मोनसेबाव खालामनो थाखाय थाग थियारि खालामना दं नामा? आङो बड'लेण्ड डायरि पार्ट 1 पार्ट 2 नैबे पार्ट 2 मोन। बिनि आन्दारावनो आइ बर' बिमा। आं दा स्क्रिप्टआ स्ट'रि गासिबो दंखाजोबो। आं जास्ट नैबे टाइम मोनब्लानो आं नैबे 1 मासनि उनाव आं पार्ट 3 खौ बरनबावगोन आरो। गोजोननाय थाबाय।